बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ। मुम्बाइआव फिन 26/11 बायदि उदखारि गाग्लोबनो हुमखि होदों। मुम्बाइ पुलिसनि ट्राफिक कन्ट्रल रुमाव हुमखि होनाय फन फैदों। बे फन हरनायाव मुम्बाइआव 26/11 बायदि फिन गाग्लोबनाय जागोन होनना बुंदों। बे फनखौ भारतनिफ्राय नङा गुबुन हादरनिफ्राय हरनाय जादों। फनजों लोगोसे वाट्सएप मेसेजनि गेजेरजोंबो हुमखि हरदों। वाट्सएपनि गेजेरजों दैथायहरनाय हुमखि होनाय मेसेजाव लिरदों, गोजोन हामलायथि, मुम्बाइआव फिन खनसेबाव गाग्लोबनो नागिरदों। बे गाग्लोबनाया 26/11 समनि गाग्लोबनायखौ गोसोखांहोगोन आरो साद' सुबुंफोरा भारतआव बे गाग्लोबनायखौ जाफुंसारहोगोन। आं पाकिस्ताननि मानसि होनना हुमखि होदों। बावैसो सान सिगां उदालगुरि जिल्लानि माजबाद निजिरा सेन्टार कमलाबारि गामिनि नखरसेनिनो साथाम सुबुं फारियै 53 बोसोर बैसोनि फिसाइ नबिन बसुमतारी, 37 बोसोर बैसोनि बिसि जामिनी बसुमतारी, 1 बोसोर 6 दाननि फिसाज्ला हादानसा बसुमतारीखौ हरनि समाव हाग्रानि मैदेरा फैनानै गाथारलाङो। मख'नो गोनांदि 7 बोसोर बैसोनि फिसाजो निजिरा बसुमतारीया जेने थेने गावनि जिउखौ रैखा खालामनो हायो। बे दुखुथिया नखराव दिनै बिटिआरनि गाहाय प्रमद बर' आरो मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा थांनानै खौरां लाहैयो। खौरां लाहैनानै मैदेरजों गाथारजानाय दुखुथिया सुबुंनो सासेयाव 4 लाख रां अनसुंथाइ होनो फोसावो। लोगोसे हारसिं थालांनाय उन्दै गथ' निजिरा बसुमतारीनो गासै फरायनाय आरो थानाय जानायनि गासै सुबिदाखौ बिटिआर सरकारा आखायाव लाबाय। लोगोसे मैदेरनि उदखारिखौ होबथानो थाखाय बिटिआर सरकारनिफ्राय देग्लायनि बिटिआरनि रां बावजा जथुमायाव गासै 200 किल'मिटार सलारनि फेन्सिं बाउन्डारि होनाय बाजेट लानाय जागोन होनना हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बुंथियो। बे खौरां लाहैनायाव मावफुं सोद्रोमा डक्टर नीलोद सरगियारी बिथाङाबो दंफायोमोन। पीएम किसाननि 2000 रांखौ मोनफुंनो हानाय आबादारिफोरनि थाखाय गोनांथार फोसावनाय। आबादारिफ्रा बे 2000 रांखौ मोनफुंनो थाखाय मोनथाम हाबा मावनांगोन। फैगौ सेप्तेम्बर दाननि गिबि सप्तायावनो मोनफुंनो हागोन आबादारिफ्रा 12थि इनस्टलमेन्टखौ। बे 2000 रांखौ मोनफुंनो थाखाय आबादारिफ्रा गावनि आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों लिंक खालामनांगोन। जायफोरा दासिमबो आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों लिंक खालामाखै, फैगौ 31 आगस्तनि सिगां लिंक खालाम, नङाब्ला रांखौ मोनफुंनाय नङा। लोगोसे pmkisan.gov.in वेबसाइटआव गाव-गावनि आधार कार्डखौ आपल'ड खालामनांगोन। EKYC खालामथारनांगोन। बे हाबाखौ आबादारिफ्रा गाव-गावनि मुङाव थानाय फोरमान बिलाइफोरजोंनो खालामथारनांगोन आरो बे हाबाखौ 31 आगस्तनि गेजेरावनो मावफुंनांगोन, नङाब्ला 2000 रांखौ मोननाय नङा। बिटिसिआव जेसेबां सरकारि हा दं बेफोराव कम्पानि गायसनगोन होनना आसाम रायजो सरकारनिफ्राय फोसाव बिलाइ फोसावनाय जादों। बेनि सायाव नोंथाङा मा बुंगोन होनना खौरांगिरिनि सोंथियाव बिटिआरनि लेङाइ गाहाय गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा बुङोदि बियो गोरोन्थि बुजिनाय। नोंथांमोना फोसाव बिलाइखौ मोजाङै फरायनानै सरकारि हा जेसेबां दं बेखौसो नागिरनो होदों, नाथाय गासैयावनो जि कम्पानि गायसननाय जागोन होनना मख'नाय गैया। बेखायनो फोसाव बिलाइखौ मोजाङै फराय होनना बुंथियो। अरुणोदय बिथांखिनि गेजेरजों रां मोनगिरि बिथांमोननि थाखाय गोजोनथाव रादाब। गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा प्रेस मिटनि गेजेरजों अरुणोदय बिथांखिनि गेजेरजों रां मोनगिरि बिथांमोननि थाखाय गोजोनथाव रादाब फोसावनानै होदों। गिबियाव अरुणोदय बिथांखिनि गेजेरजों रां मोनगिरि बिथांमोननो 850 रां होनाय जायोमोन। बिनि उनाव बारायनानै 1000 राङै होनाय जादों। नाथाय फैगौ 10 अक्ट'बरनिफ्राय 1250 रां अरुणोदय बिथांखिनि मुलाम्फायारिफ्रा मोननो हासिगोन। 1650 रां होनायनि गुबै जाहोनखौ गिबि मन्थ्रिया फोरमायनाय बादिब्ला बे 250 रांजों जाहाथे मुलाम्फायारिफोरा मोब्लिबनि बिलखौ पेमेन्ट खालामनो हायो होनना। लोगोसे बे बोसोरावनो 6 लाख नखरफोरखौ अरुणोदय बिथांखियाव सोसननाय जागोन होननाबो फोरमायबावो गिबि मन्थ्रि बिथाङा। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।